Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चैनलाव दिनैहाय 1 डिसेम्बर बारा गोबाव गैला नोंथांमोननि SSC Constable एग्जाम बेनिफ्राय ADRE नि माखासे आपडेट दा गोबां कमेन्ट्स फैदों दा आं गोबां बिजियाव दंमोन बिनि थाखायनो रिप्लाय खालामनो हायाखैमोन स' बेखायनो खनसेनो भिडिअ खालामबाय नोंथांमोननि कारेक्सन स' बेनो जाबाय मिस्टेक जादों गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ आरो पार्सनेल कलबो फैगासिनो दङ SD Constableआव लोगोसे ADRE आव मा खालामनांगौ दायो जोङो बेयाव डिसकास खालामगोन जायफ्रा मिस्टेक जाबाय एडमिट मोनला नामा मा सल्युसन दङ एबा साजेसन दङ जों बेखौ नायगोन आपडेट लाबोदों एन्ड बेनिफ्राय गोबां अफिसियेल आपडेटबो नेगासिनो दङ जे मेल नेगासिनो दङ नोंथांमोना ADRE आव जायफ्रा मिस्टेक जाबाय आरो लोगोसे पार्सनेल कलबो खालामदों मेसेज खालामगासिनो दङ स' बेखायनो जायफ्रा मिस्टेक जादों नोंथांमोना भिडिअ नायदो आरो जायफ्रा गोरोन्थि जायाखै नोंथांमोनाथ' मोजाङानो जाखाबाय जेबो प्रब्लेम गैया दा बेखायनो जों फैग्रोबाय ADRE नि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो जायखिजाया मोनसे लिंकआव थुगोन बेनो जाबाय ग्रेड 3 एबा ग्रेड 4 आव देन बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन क्लिक हियरआव देन बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन स' बिनि लास्ट डेटआ 29 डिसेम्बर आरो बिनि हमना ला दिनै जाबाय 1 डिसेम्बर स' अब्ला डेटआ गोबां दंबावो नोंथांमोना लासै लासै खालाम मानोना नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौ नाय जुदि मिस्टेक जायोबा गोबां गोनो गोथो जायो जे नेक्स्ट लेभेलाव मा जागोन स' बेखायनो मोजां नायग्रोजोब नायनानै नोंथांमोना गासैबो अके दंबासो फाइनाल साबमिट खालामनांगौ स' बिनिफ्राय मानसिनाव मिस्टेक जाफ्लाङो आरो खालामनो खालामा खायसेयाव गोरोन्थियाव जाफ्लाङो दा बेखौ आसाम स्टेटआ एबा गभर्नमेन्टआ मिथिखागौ स' बेखायनो थांनाय बाराव मोनसे मेल अपसन होदोंमोन जाय मेलजों नोंथांमोना कारेक्सन खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन एबा मोनदोंमोन दा बेयावबो मोनसे टल फ्रि नाम्बार होदों बेयाव नोंथांमोना नायदो हेल्प डेस्क दङ बेयाव नोंथांमोना कल खालामनांगौ हानायसेबां टाइमिं दंखायो बेयाव नोंथांमोना कल खालामबानो जाबाय टल फ्रि नाम्बाराव होखादों जेब्ला रिसिभ खालामो नोंथांमोना गासैबो प्रब्लेमखौ शेयार खालामबानो जाबाय बिनि अनगायैबो मोनसे बेस्ट अपसन दङमोन जे नोंथांमोना थांनाय बाराव गोबां मिस्टेक खालामनायावहाय मोनसे मेल अपसन होदोंमोन बेयावनो फैयो स' मेल अपसना बेयावनो फैयो नोंथांमोना मेल फैनाय लोगो लोगो माबायदि खालामनांगौ बे मेल एड्रेसाव नोंथांमोना गांसे एप्लिकेसन लिरनानै नोंथांना मा गोरोन्थि जादों बेखौ गासैबो डकुमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना प्रुफ हिसाबै हरफानांगौ अब्लानो गावसोरो डिपार्टमेन्टआ बेवहाय एडिट खालामो एबा कारेक्सन खालामनानै होनाय जायो जेरैहाय बार्थडे मिस्टेक जादोंबा एडमिटआव जि दं बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय नाम मिस्टेक जादोंबा बार्थडे एबा नाम एड्रेस गासैबो डिटेल्सआ डकुमेन्ट्सआव नोंथांमोना हरनांगोन अब्लानो एक्सेप्ट जाखायो स' बेखायनो टेनसन दाला नोंथांमोना एक्सेप्ट जागोन दा जायफ्रा मिस्टेक जादों जेबो प्रब्लेम गैया टेनसन गैया नोंथांमोना जास्ट फरायनायाव फकास खालामबानो जाबाय जेब्ला गभर्नमेन्टआ मेल अपसन होगोन अब्लानो गासैबो डकुमेन्ट्सखौहाय हरफानानै नोंथांमोना मोनगोन देन बेनिफ्राय 29 डिसेम्बरा लास्ट डेट अब्ला जानुवारियाव नोंथांमोना बे मेल आइडिखौ मोननायनि चान्सआ दङ आरो जेब्ला मोनगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनखागोन मानोना थांनाय बारावबो नोंथांमोना मोनदोंमोन अपसनखौहाय माबोरैहाय एप्लिकेसन लिरनांगौ आरो माबोरै हरनांगौ जेब्ला मेल आइडि फैग्रोथोंसै अब्ला नोंथांमोना मोनगोन देन SSC कनस्टेबलआवबो गोबां मिस्टेक जादों जेराव 26,000 भेकेन्सि नोंथांमोना मोनदोंमोन बेयावबो मिस्टेक जादों अब्ला SSC आ मा अपसन होदों थ' SSC आ गोबांनो केन्सेल खालामो एडमिट रिजेक्ट खालामो जाहोना मा थ' बेखायनो जानुवारियाव मोनसे एडिट खालामनो हानायनि अपसनखौ होदों नाथाय फ्रि नङा स' नोंथांमोना माखासे अनलाइन पेमेन्ट दानांगोन अब्लासो नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन नोंथांमोननि डकुमेन्ट्सनि गेजेरजों बेनो जाबाय नोंथांमोननि एडिट खालामनाय अपसन एबा कारेक्सन खालामनाय अपसन दा जोङो बे डेटखौ नायोबा नोंथांमोननि SSC कनस्टेबलआव दायो अनलाइना जागासिनो दङ बेखौथ' मिथिखाबाय लास्ट डेटआ 31 डिसेम्बर देन बेनिफ्राय बे 26,000आव खायसेया मिस्टेक खालामनो होना खालामाखै नाथाय जाफ्लांबाय अब्ला अपसना मा दा मोननैसो कमेन्ट्स फैदों मा खालामनांगौ देन बेनि सायाव गोबां अपसन दङ नोंथांमोना जेबो टेनसन गैया कारेक्सन मोनदों दा बेयाव नायदिनै नोंथांमोना जानुवारि 4 जानाय लोगो लोगो नोंथांमोना खालामनांगोन कारेक्सन बेनो जाबाय फ्रि नङा नाथाय नोंथांमोना माखासे फिसा फिस थागोन चार्ज दङ बेखौ होनानै पे खालामनानै 100 रुपिस जानो हागौ बेखौ होनानै नोंथांमोना 4, 5, 6 नि गेजेराव नोंथांमोना एडिट खालामनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाबा नोंथांमोनाहाय केन्सेलबो थांनो हागौ एडमिटआ जेरै डेट अफ प्रिन्ट फट' होआखै एबा नोंथांमोननि साइनआ ब्लार जादों एबा फट'आ ब्लार जादों एबा मिस्टेक जादों माखासे डिटेल्स फिल खालामनाया अब्ला नोंथांमोना 4 जानुवारि जानाय लोगो लोगो 6 सिम नोंथांमोना एडिट खालामनो हागोन एप्लिकेसन होनानै एबा नोंथांमोना डाइरेक्ट पे खालामनानैहाय नोंथांमोना सोलायनो हागोन स' बिनिफ्राय मेल एड्रेस फैगोन नोंथांमोननि ADRE आव टेनसन गैया जेब्ला फैयो नोंथांमोना बे चेनेलावनो आपडेटखौ मोनगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामखा अब्लानो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन दा बेनि सोमोन्दै डिटेल्स भिडिअ आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय हानायसेबां शेयार खालामदो लाइक खालामदो स' बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव